साम' नै नाफोरा सिरिना थाजोबो नै रानहाबनानै थादों दैयाव दंग'। नै नुबाय नाजों मैथाजों। हेलौ गाइसमोन बरायबाय आरोबाव नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअ। दिनै फुङावनो आरोना दुब्लियाव हायबाय आङो दुब्लियाव। दिनैबो ना नायनो फैनायमोन आरो आंना दा कन्डिसनखौ नुफैबाय ना नायनो फैनाया दिनै नायदो नोंथांमोननो खिथिनोसै आं। नुखादोंदां दुब्लियावबो गोरानखा दैया आरो नैबे दंग'आवबो गोरान जाना थादों आरोना नै दैयानो रानबाय नै नाया माबायदि जाना थादों नै अखा नायनो फैनाया हा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरो दंबावो नाया माहाबा माहाबा बिदिनो हाखर हुखराव आरोना हाखरफोराव जमा जमा जानानै दोङो दा बेफोरखौनो खनना लांनांसिगोन उफाय गैला माबाथ' मोनखाला खखाबथ'नो गैखाला नाया नै दैयानो रानबायबा मा खालामनो आरोना थ' नायलांबाय था नोंथांमोना दायो नुगोन सेनावबो नायानो नाङासै दिनै दैया रानना थाजोब्बाय मा खालामनो आरोना उफाय गैया स' नायलांबाय था दायो नाखौ खनना लांसै रानना थादों आरो ओइ सिङावबो दोङो नाया सिङाव हाबो दंबावोसो ओइयाव ज' जाना थादों आरोना जमा जाना थादों नै ओइयाव जमा जाना थादों नै नाया हाग्रा सिङाव ओइलाय फिसा फिसा नाया फिसा फिसाथार आरोना जमा जाना थादों ओइथिंबो दोंदां नायहैनो आं र' दंग' नै इयाव दं आरोथ' नै आरो माबा थाबावगोन बिथिं नै बेफोरावबो दङ नै बेफोरथिंबो थागोनथ' आरो जाबायदां खायसे माबाफोर अ नै नाखौनो खारबोबाय सानै फन हरदो ओइ सिङावबो दोङो इयाव ओइथिं माफा मानै दोङो नै नाखौ खनजोबसै नोंसोरो आं आरो बेखौ दानस्रायनोसै र' नै माबा दै रानथाबना थादों नै नाया खननोसै luar bajakan Tiap ding sini mati. terus ya nih nakon gaya nih oke फिसा थाइग्रोबाय आरो नाखौ हमखांबाय नै थांबाय फुङावनो हायनानै आरो दायो नै बिथिंसो खामानिया दा आलि दाननांगोन बिथिं खामानि दङ दिनै दुब्लियाव अखानो अखर ना बोथोरानो थ' दैनि नामा एसे लायनायदों नै मैथाजों नाजों खारै मोनजालायसै आरो ना मैथा खारै ना मा खोमसि सिब्रा बोथोरालाय अखायानो नै मैथा बरियानो मैथाजों मोनजागोन नाजों मैथाजों दिनै नायलांबाय थादों सायगासिनो मैथा सायग्राफ्रा खारैया मानिनो बेसानिया थालिर फस्ला थालिर खारै
अखायानो अखा मा जाबावगोन नै दानियाबा साम' मोनजागोन दिनै साम'बो मोनजागोन बेखौ दा हराव जागोन ना दायो साम'जों बरिया मोनजालायसिन दिनै गाइसमोन साम' मोनजागोन दिनै साम' सोर साम' जानो गाहाम मोनो हा नै अखायाबो अखायानो गारनो रोंला आरो दिनै ना दा नोंथांमोना माबादि सोरनिथिं अखा हादों सोरनिथिं हायाखै खिन्थादो ना जों बिदिनो अखायानो अखा बाबारे नै नायदो मैथा मैगं संखांबाय नै नुबाय नाजों मैथाजों नुबायना नै बरियानो नाजों मैथा संना दोनबाय आरो ना नै संग्राया आदा दै फुदुंदों मोनजासिगोन आरो ना मैथा खारै गाइसमोन जालायनोसै मैथा ना आरो नै बानलु गोथांजों बरियानो बानलुआबो गोथावथार बरिया बारता बाजानि जाखांलायबाय नै बोथिसे अखा हानायाव नाजों मैथाजों सोर मोजां मोनो नाजों मैथाजों जानो आरो दा नायलांबाय थागौ अखाया एसे हाबाय थागौनो आरोना दाबो सानसे जासिनो अखा फैनाया आरो दा नेनानै थागौ मा नुबावो नोंथांमोनहा नायलांबाय था दायो दुब्लियाव फैबाय आरोना आलि दानलायनोसै दसे दुब्लियाव दै मोजां जाबाय आरोना दायो आलि दानसै बिथिंनियासो दानजोबखाबाय जोब्बायानो ओइ गोजौआव दंबावो आलि दाननो नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर दसे दुब्लियावहा आलि दानबाय आरोना आलि दाननाय टाइम जानायखाय आलि दानफैबाय दायो नै बेसेबांखिनिखौ दानबाय दिनै ओइथिंबो एसे दब्लायनै दानबाय नै अखाबो फैहां जालायनोसै नै हाजोथिं बोरै जादों नै गाइसमोन नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ माबायदि मोनदों आरोना कमेन्ट खालामना खोन्थालायदो आरो दाथ' दैज्लां बोथोरनि सम मावनाय दांनायनि सम मावखानांगोन दांखानांगोन दा बेफोरखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना दा नोंथांमोना बे ब्लग भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामना फोरमायलायनो हागोन आरोना बे समाव जों मेंबाय न'आव थांसै दसे रेस्ट लायनोसै माथो खालामनो आरोना नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना आंनि बे फिसा चेनेलखौ
थ' जों दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना थ' साबसक्राइब खालामनो दाबाव नोंथांमोना बयबो अननानै थ' एसेयावनो दोनथ'नोसै आरोना बाय।